जोबोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअआवहाय फिन खेबसेबाव बराय हरफिननाय जाबाय। नै दिनै मा होनो आङो दा माने बानलु थिलियावहाय दंफैयो आरोना। दिनैहाय माने जोङो बानलु गायगोन 1.5 बिगाखौ कमप्लिटलि माने जोङो गायजोबगोन आरोना। आं नोंथांमोननो देखायलांगोन मा देखायलांनो हायो नोंथांमोननो आं गासिबो शेयार खालामजोबगोन। नोंथांमोनहा नुलांजोबगोन आंनि भिडिअआवहाय मा होनो मा खालामगोन आरोना। ओरैहाय माबा हासारफोरबो होगोन ओमफ्राय आरो बानलुफोरखौबो मा होननाय जाखो बेलाय माबायदि गायनांगौ नोंथांमोननो आङो फारि फारि देखायलांगोन। नोंथांमोनहा नायलांबाय था। मा होनो हासार 1.5 बिगायाव गायनो थाखाय हासार जगार खालामलायबाय आरो नै सालिदों आइया। माने गिदिरथार नालाय नै ओंखायनो सालिनांगौ जायो। दा सालिगासिनो दं नै लद्रा लस्रि गिदिर नालाय बिदि सालिबाय। ओमफ्राय माखासे सालिखांनाया बै नै बेयावहाय लामदों। दा लगायगोन आरो खावसे बेखायनोथ' जों लामदों सालिगासिनो दङ। गोबोरखि हासार बियो बारा गैला माबाया मा होनोमोनलाय गिसि सालिनानै मिहि जाबाय आरोना। नै एसे लामदों आरोना, लामस्र'दों एसे गिसिखाय जायो नालाय गथाथार नै गथा होनो गाज्रि जानायखाय माने सालिनानै होयो आरो मिहि जानायनि। नै बिसोरो माने बिदिनो माबा एम्फौनि ओमफ्राय हा थान्दा जानायनि बेफोरबायदि होखाजोब्बाय आरोना। हायावहाय बे हासारावहाय लगायजोबखानांगौ आरोना। माखासे मुलिफोरखौहाय माने माबाजोब्बाय आरो लगायजोबखाबाय। माखासे नांगौखौहाय लगायजोबखाबाय आरोना बेयावहाय लगायनांगौखिनिखौ। ओमफ्राय आङो बे मुलिनि नामफोरखौ जेबो खोन्थाथ'ला आरोना। बेयावनो दंजोबो मुलियाहाय। ओमफ्राय बिसोर होगासिनो दङ। उनावहाय खोन्थानोसै आरोना नोंथांमोननो।
बे सैमाफ्रा मानसिनि बै जों बेयाव मुसा बैसे जायो सुनायनानै सोनायब्रा बेखौबो रोङा गासैबोलाय मोनबेसे मा होनो जोङो गासिबो हासार होगासिनो दङ आरोना आं मबाइलखौहाय बेफोरबायदि ओरै साइडजोंहाय दोनबाय ओमफ्राय माने खामानि मावनायाव मबाइलखौ लाथावा नालाय ओंखायनो आं दोनबाय आरोना ओमफ्राय दा हासार होगासिनो दङ बयबो ज'नो उनाव नोंथांमोननो आङो गायनायखौबो देखायगोन आरोना दा हासार होनायखौ आं नोंथांमोननो थाखाय देखायग्रोबाय होनाङाब्रा नोंहालाय मानो बिदि होदों नै हासारा नै एसे नायनानै जखा जखानि होनांगौ आरोना हासारखौ बिदि होबाय आरोना गासिबो होखांजोब्बाय अलरेडि बियो माने हासार होनाया जाजोब्बाय आरोना ओरैजा जाजोब्बाय गासिबो नै जोंहा बानलु रानि आइमोनहाबो दङ ओरै आइ सासेयाबो दङ नै बानलु रानिया थफि सफि सुट गासिबो गानजोबथारदों सान्दुंजों खामजानो गिनानै बैखैजाना माने थांनानै गिदिर गिदिर जाबाय ओमफ्राय दिनैहाय माने जोङो 1.5 बिगाखौ गायनो नागिरदों आरोना 1.5 बिगा माने दिनै सानसेनो गायजोबनांगौ नै दा माने बैयाव दङ खादाया खर'आव माने सान्दुं गोसायाव बानलुआ गायजाया नालाय एसे मोनानानैसो गायगोन आरोना नै दा मा होनो नोंथांमोनहा आंनि भिडिअ फारि फारि नुलांसिगोन नायलांबाय थादो दसेनि उनावनो नोंथांमोननो खावब्ला बानलु गायनायखौ देखायनोसै आं सिबां माने ओरैजा 1.5 बिगा आरोना हाया 1.5 बिगा ओमफ्राय माने ओरै माबाखौ आलिखौहाय ओरै माने गुसुं बोआसै आरोना ओरै लं जाम्पबो लांखाबाय माने खारलांखाबाय माने गोलावजोंहाय बे सिरि मोनसेयावहाय 100 पिस गुदुं दङ बेहाय गासै जोंना ओइ नै गुदामा ओइ नै गुदाम दङ बानलु फुलिखौहाय खावसे लायदों माने जोंना थोआ नालाय बिनिखायनो बानलु फुलिखौ खावसे बेलेगनावसो बायनानै लायबाय जोंना थोआसै ओमफ्राय नै दा जोङो बेखौ गायग्रोगोन आरोना नै बेयाव दङ ओमफ्राय आरो बेयावहाय दंबावो खादा मोनसे ओमफ्राय दा बेखौ गायलांग्रोसिगोन नै हासार होनाया फुल जाखांजोब्बाय हौवाफ्रा माने सासेल' दङ बैहाय ओमफ्राय माखासेफ्रा बानलु फुलि लायनो थांदों ओमफ्राय जोङो दा नै गायनायनि रेडि जागासिनो दङ बेखौ लानांगौ गावनि होनायानो थालांदों आरो जोंनाबो थालांदोंदां अबा फिरामखौ हमलाङो दे बानलु गायनो फैदों येस नंगौ बे बिलाइआ बेखौ माबा जाबफानो नाङा आरो मा होनो नै जोंहा बानलु रानि बिथाङा नैबे बिथांखौ फोरोंगासिनो आरो बे गोदानसो नालाय बियो ओंखायनो फोरोंदों आरो जाबाय दा लागायबाय दा ओमफ्राय नैबे मेडेलाव गायनांगौ आरो माने नैबे मेडेलाव गायनानै नारसोनांगौ बे बिलाइआ नांसिगोन ना बिलाइआ नांबाथाय हाथरफोरखौ ओरै होनानै ओरै खालामनांगौ आरो अबा साइड फारसेथिं माबा जाबा आरो नांहां जाबा फोरोंगासिनो जोंहा बे बानलु गायनायनि अनारा बे बिथाङानो बानलु रानि बिथाङा मालाय मोनै गायनो
नै लोगोफोर मा होनोमोनलाय डिस्टार्ब जायो बानलु गायनायाव भिडिअ लाबा बिराद खस्थ' ओमफ्राय दा आङो नै माने आङो सिफ्लेबाय दायो मोजां हासारजों बानलुजों मोजां मिक्स खालामनांगौ ओमफ्रायसो गायनांगौ आरोना नोंथांमोनहा सोरबा रोङाबा कमेन्टआवहाय सोंहरनो हागोन एखे साइज नुदों आं नैबेजोंहाय एखेसो नुदों आयौ आंना गोथौद्राय जाबायदां गेजेरावनो होनानै माने एकदमबारे गेजेराव होथारनांगौ आरोना प्लास्टिकआ माने ओरैबो नाङिनि गेजेराव होनांगौ ओमफ्रायो नारसोनांगौ आरोना गायखांनानै नारसोनांगौ नै प्लास्टिकआ अबावबा सिङाव थालांदोंहाय एसे ओरै सिफ्लेनायाव नागिरबानो जाबाय हो मा होनदों आंनि थालांनाया आंनाबो बिदिनो थालांखादों ओमफ्राय बे आइनाबो दहाय गालाङाखैनो माबाया बोराया रायनाया जिगोन नामा बे दोनबा गोसा दोनबा जिगोनदां लासैयाव जिस्लाबनाय नङादां मा रावबो खुलुमासै नामाब्रा मोजाङै मोजां थांजोबनायनि स' लोगोफोर आङो गायलांबाय थानोसै दसेनि उनाव नोंथांमोननो देखायनोसै आं माखासे देखायखाबायानो नङा होमबा नै बेहा गायनानै एसे हालांबाय नै जोंहा बेहाबो ओमफ्राय आंहा नै दाबो आंनिया नै फांनैल' जानानै दंथारो नै ओइयाव सासे दंखायो गायलांगासिनो होमबा दायो जोङो माने अर सायगासिनो दङ नै गासिबो अर सायगासिनो दङ बानलुआ माने जोंना हरावबो गायदों आरोना ओमफ्राय दा नै गस्ला सुथारबो गैया माबो गैया नालाय ओंखायनो नै अर सायगासिनो दङ गोजांबाय नालाय माने गस्लाखौहाय दाहायसो लायगोन आरोना जिबाबो गस्लाबाबो दाहाय गोजांनायनि थाखायनो अर सायनांबाय आरोना लोगोफोर गोजां बोथोरबो जाबाय नालाय ओमफ्राय हरबो जाबाय ओंखायनो अर सायनांबाय गस्ला लायनोबो टाइम मोनासै दाहायसो लाबोसिगोन दा जोङो जनोहाय अर सायबाय आरो बेयावहाय एसे गोजां गानायनि जोङो माने बानलु फुलिखौहाय नेदों आरोना बानलु फुलि लायग्राफ्रा सफैथ'वाखै दसे नेथ'दों आरोना बिसोर फैबाथाय गायफिननोसै माने गायनायखौ सुरु खालामफिनसैलाय आरो दिनै माने गासिबखौबो माने फोजोबनायनि बे जिथुनाखि गायनो दङ बेखौहाय फोजोबनायनि माने माबा लादों आरोना गायजोबनो थाखायहाय दामाने बेखौ गायजोबबासो थांनो मोनगोन होनदों आरोना खावसे मानसिफ्रा लिटार गुसुं जानला मोनला गायलाबायबानो जायोहाय नै गायगासिनो दङ नै गायगासिनो दं दाबो गायखाङाखै दायो टाइमा 7:00 बाजिबाय नै गायगासिनो दाबो गायखाङाखै जि जोमलायनानै गायबाय नै जि होफैबाय जोंनो ओइ नै नाथुर बिमाफ्रा माखासे दङ इखिजा गंगार खर' जाजोबनायसै नामा जायाहाय बे आयौ बारनो हायाखै लाइटखौनो दासो बानायखांदों नै मा होनो दायो माने जोङो लाइट होनानै हरबाबो गायगासिनो आरोना टाइमाहाय माबा जाबाय 7:30 बाजिबाय दायो टाइमाहाय ओमफ्रायो होमबाबो गायगासिनो आरोना माने एसे माबाफ्राव सान्दुं गोसायावहाय गायनो हाया नालाय ओंखायनो मोनानानै गायबाय नालाय दा हर जाबाय आरोना 9:00 सिबां गायनो होनदों
नायनोसै गोलैदों दानि खिथुनाव दोनहरबाय ओमफ्राय हरैजों बिराद गोबाव नांगोन बे गेवनोनो बुंखेसो बेफोरबायदिबालाय दखाननि जागोन बेखौनो जोङो दहाय अबेबा साइडआवसो गायना गालांदों बिदिखौ सिगां गोजौ गोजौखौनो गायनानै दोनलायदों थानायासो बिदिनो गायजायोमोन बिदिबाना बेहाय मोननाव थानाया माने बैसो खम आरो बियो गिलासनाबो गावदां गावदां जाबाय माखासेया गंगार खर' जानायसो बियो नङाबा गावदां जागौमोन बुस्थुआ गंगार खर' जाजोबनाय आयु बिदिबो जाया आंना बैथिंजासो मोखां जानानै गायबोनांगोन बिसोर सानैया खथ' हागौमोन माथो बिसथा खरैबाबो नायलाय बिसोरो आयाव थालांगोन दा नै जोंहा बानलु गायनायानो दाबो थाङा टाइमा 9ता जागुलायबाय नै दे जाबाय दे ओरै गायगासिनो नै लाइट होदों गोजौआवहाय लाइट नै लाइट होदों नै थ' बै दाम खमिया प्लास्टिक नालाय बेलेगखाना जोंहा मा होनो बानलु पार्टिनि खाना पार्टि सिबां 9ता सिबां गायनायनि नै बेदर एवबाय दा ना एवबावनांगौ दसेनो हाखौसो हरबा नाखाबायल' बानलु पार्टिफ्रा दै आरो दंबावो बेहाय मा जाखिसै आं हारसिंखायसो थाङाखै एसे आरो संगासिनो थाबाय नै जोंहा ओरै दङ नै बानलु रानि बिथां जोंहा नै प्लेट मोजाङाव दोनहरखा मा खालामदों अर सायदों गोजांनाय बोथोरजों खामानि मावसिगोन गोजांदों जि जोमदों आंहाबो जेकेट गानदों नै बेहा हायदेरबावबायसो आङो नै मेखै दङ जोंनायखै दङ नै दायो ओंखाम जानो नागिरबाय जोंहा नै ओंखाम जानो नागिरबाय ओमफ्राय सुग्राखौ लानानै जानोसै जाबाय ओंखाम जाबाय लिसा ओंखाम जाबाय माथो दालि ओंख्रिखौ रावबो लानो रोङाखै लादो दालि जागोन बारु लादो एसे जोंना माइरंआ बिराद गिदिरलै जानो सुखुनाय नङा माइरंखौ बेगेनसो बियो खेबजों जायो टिपि ओंखामा जाया रनजित बायदि जाया बेगेन नै बिसोर जागासिनो बिसोर जाबाय जोंहा नै साथामजों जाबाय रायलायनो गोसो ना गोसो नङा रायलायगोन दे र' आं उल्था लानोसै मा ओंख्रि दालि जहल ओमफ्राय मैथा बाथोन ओमफ्राय खुसिया एवनाय ओमफ्राय माबा बयलार एवनाय नोंहालाय मा मा जादों मा मोनजाखो माथो थोरसियाव जेबो गैया मा बेलाय गोसोम बयलार ओमफ्राय फान्थाव फ्राय बिबार होदो नामा दहाय मुदुफुल बिबार बाथोन बावदोंसो आङो बाथोना